जे 29 नभेम्बर खालिनि जा जाथाय बे जाथायखौ लानानै हाग्रामाया जे इउपिपिएल एबसुआ गावखौ बुनो जुगुमदों, गोहो दंब्ला मोदोमाव दांनाय फै होनना बुंनाय बाथ्राया आं सानो बियो सासे गावखौ मूर्ख होनना सिनायथि होनाय सासे लिडार। बिथाङा ओरैबायदि मूर्ख लिडार, मूर्खखायनो अधर्ज आरो सासे काउन्सिलनि मुरब्बी जानानै गावखौनो जुदि बाहुबलि देखायनानै हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदोंब्ला आं खावलायगोन नोंथाङा मेलेम दङबा खर'आव जुदि नोंथाङा मेलेम दङब्ला कलम हमनानै जोंजों दावहा नांनो आवगायदो। आं पार्सनेलि नोंथांखौ चेलेन्ज खालामदों। बुलायनायनि बाथ्राखौ जों बुङा, जों नोंथां बायदि मूर्ख नङा, अधर्ज नङा, खिन्थु बोलोआ जोंहाबो दङ। जों रावखौबो इनस्टिगेट खालामनो नागिरा, खिन्थु नोंथाङाबो सोरखौबा इनस्टिगेट खालामैया गाहाम, बेखौसो जों नोंथांखौ खावलायदों।